नै लोगोफोर मोननै बेगा आरोना बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे बेलेग बेलेग क्वालिटी आरोना ओमफ्राय अबे मोनसेखौ नोंथांमोना मोजां मोनदों कमेन्ट सेक्शनाव कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगोफोर नै नाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायगोन होननानै आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदान जइन जादोंबा प्लिज अननानै लास्टावहा लाइक शेयर आरो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना जोबजासिम नायनानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनै आङो फुंनि खामानिखौ मावजोबनानै साहा फुदुंबाय साहा फुदुंनानै दायो जोङो बिमा फिसा लोंनो थाखाय ओंखारबाय आरोना ओमफ्राय मा जानो नागिरदों नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरोना दिनै फुंनिफ्राय बेलासेसिम जों मा मावनो नागिरदों बेफोर गासैखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरो बिदिब्ला नायलांदो जोबजासिम फिसाजोआ मेगि जानो नागिरदों दायो ओमफ्राय मेगिखौबो तारमाने दै थाबाथाय जाया आरो इयो गोरान गोरानसो खालायना होनांगौ इखौहाय ओमफ्राय आंना जाबाय नै बिस्कुट दान'सेन आरोना आंनि जानाया दान'सेन जि एसे बायला बुइला दङमोन सब थिखांनानै लाजोब्बाय आरो आङो ओमफ्राय नै बिथिंजाय आंना लाल साहा दं लाल साहाखौबो आङो सिकिनिजों साखिबावाखैसो आरोना डाइरेक्ट बिदिनो लखबना होदो गाइखेर दंमोन आमुल खिन्थु आङो लोङाखै फुदुङाखै मा होनो इखौ लाल साहा लोंनो लुबैनानै लाल साहाखौनो फुदुंबाय आरोना बेबो गिलाससे नै गिलास गिदिदों आरोना ओमफ्राय सिनि नङा दे लोगोफोर आं संख्रि साहासो लोङो संख्रि साहा आरोना इयो गिलाससे नै ओमफ्राय नै फिसाजो आंना मामि हाय होनलाय इथिं मोखां जासोना हाय होनलाय बिराद मबाइल नायबाय थायो नै ओमफ्राय मबाइलखौ आङो भिडिअ खालामनो होननानै सेख'ना लाबाय नालाय बेनिखायनो रागा जोंना दं आरो इयो खालि भिडिअल' राइम्सल' नायनो लुगैबाय थायो आरोना आंनि फिसाजोआहाय आङो नै आंनि गिलाससे सादोंनो दिनैनि फुंखौ स्टार्ट खालामनोसै आरोना नै फिसाजोखौबो जाहोबावाखैसो आङो सिगां आंसो स्टार्ट खालामनो नागिरदों आरोना भिडिअ खालामनो आथुरथार नालाय ओंखायनो फिसाजोआबो जाहा जानोनो रोङा दौवाबाथाय बे मेगिखौहाय आङो दौनासो होजोबनांगोन आरोना इनो दौनांगोनसो थारमाने हारसिं जानो रोङा दे खामानि मावनानै एकदम गोलोमजोबथारबाय आरोना मोखाङाबो नै माने न'आव रावबो गैया बिमायाबो आबैलानाव थांदों बिनानावबो थांदों जा फादार आं फंबायल' दं आरोना ओमफ्राय फिसाजो दं जोङो मथा मथि जोङो साब्रैल' न'आव दं ओमफ्राय साब्रैनि ओंखाम संखांबाय दा मैगंखौ संनो बाखिसै मा मैगं सङो नायलांनोसै आरोना इयावहा जाहा औवा मेवाइ जि बुरजा हाना दोनदो आरोना भयामाव आसार बनायदो आसार माने बथलाव इदि सोना दोनबाथाय हारसिंनो बिदि ओंखारो नालाय उनाव गोखै मोनजायो आरोना ओमफ्राय बेदरफोरावहा एसे होबाथाय गोथाव मोनजायो अनला ओंख्रिफोरावबो होजायो मोननै बथल आरोना खिथिबावनि र' आं मोनसे बथलखौहाय नै बथलाहाय नैबे ओमफ्राय हफाया एसे गुरै नालाय प्लास्टिक सोनानै मारना दोनदो आरोना नै बेयो फिसा एसे फिसा हादो आरोना बेलेग बेलेग क्वालिटि हादो जानो लुगैयो नालाय बेलेग बेलेग क्वालिटि बेनिखायनो बेवहा जाहा लकेल ना गोरान फोरानदोंमोन आरो लकेल ना गोरान माने बाजारनिफ्राय बायना लाबोदोंमोन आरो फुख्रिनि ना नै ओमफ्राय जाख'नो हायासै नालाय फोरानदों आरो मथा मथि आधा केजिसो जागोन आरो आधा केजि माने गोथाङावथ' बहुत माने उजनखामोन सेरसेसो जागौमोन राननानै आधा केजिसो जादों आरोना बिराद खस्थ' फोराननांबाय मावजिबो बिराद नायसोगारनांबाय नायाबाथाय मावजिया मालाबानो स्लेब जाजोबफैगोन ना ओंखायनो बिराद नायनांगौ जाबाय आरो बेखिनि ना गोराननि थाखायनो नै लोगोफोर बाहायल'सो नुदों खिन्थु बुरजाथार दं दे मबाइलावहाय माने माबा नुवा आरोना मा बुंगोन बेखौ बुरजा नुवा आरो भिडिअ खालामबाथाय नै गिदिरथार आरामथार जागोन नै जानो थाखाय न'आव फोराननाय नालाय गोखाबो गैया खि साफा खालायनानै गारजोबनाय गोथाव जागोन आरोना लोगोफोर एसे ओंखारबोबाय आरोना अयथासार सान्दुं आङो बेखिनि जायगायाव फैबाथाय नोंथांमोननो दिन्थिखायो अयथासार सान्दुं होननानै माने बुंखायो आरोना नै अयथासार सान्दुं एकदम थिं टाइमाथ' बारा जायाखै दायो मथा मथि 10तासोल' जादों 10तासो टाइमावनो जि सान्दुं ओंखारदों जिफोरखौहाय खेबनै गाहाम सुनानै फोराननो हागोन आरोना जि आरामथार ओमफ्राय बारबो गैया थोबसेबो नै बारबो गैया थोबसेबो बार गैया नै इमान दंफां लाइफां दं बारानो थोबसेबो गैया थास'आनो थास' आरोना ओमफ्राय थास'आ जेसे थास' थाबाबो बेयावहाय थास' बिबारानो बारथारा दे मा कारनाव बारा हमनानैनो मोना आरो आङो ना इमान
थास' दङ नै खिन्थु थास' बिबार बारा ओमफ्राय थास' आथिंखौथ' बुंनो नाङा ओरैबासो थास' आथिं दं ओमफ्राय नै फिसाजोआ आंना आं जेराव फैयो इयावनो खिथु आरोना आंनि खिथुखौनो गारथारा आरोना थोबसेबो आङो भिडिअखौनो मोजां होनो हाया आरोना फिसाजोनि थाखायनो जेराव थायो बेयावनो जंग्लि हेन आंनि खिथु फैगोन आरोना फिसाजोआ मामि इथिं मोखां जालाय हाय होनलाय इस अबाव थांनो नागिरदों नोङो अबाव थांनो फै थांला फै फानलुआबो नै मोनना दंसोगारो फानलुआबो ओमफ्राय नै फानलु फाग्लायाबो इयावबो मोनना दं नै फानलु फाग्लाया नै थाइसे मोनना दं ओमफ्राय नैयावबो थाइसे ओमफ्राय आरो नै इफोरावबो मोनना दंसोगारो फानलु फाग्लाया नै मोनना दं खाग्रा मानसिबो गैया नै जाग्राबो गैया नैफोरावबो मोनना दंजोबो आरोना फानलुआ नायनो हागोन फानलुफोरा मोनना दंजोबो नै फानलु फाग्लाखौहाय थाइबा खाबाय आरो आङो ना नै जि आराम साफाथार जोङो फैफिनबायलाय न' भितरावहा बिमा फिसा ओमफ्राय फेनाबो जि आराम गिदिंगासिनो दंमोन दानियाथ' रिचार्ज सिस्टेमसोनो लाइननि माबाया बिला माने फैसा होनो गोनाङा रिचार्ज जोबलायलायोनो बेनिखायनो माने आंथ' गियानानो गैया आं होनाङा नालाय न'नियासो होनाङो नालाय ओंखायनो एकदम गियानानो गैया आरोना गोसोआव एसेबो खुलिना गालांदों आरोना फेना जि स्पिड गिदिंगासिनो नै एकदमबारे माने बन्द'बो खालामना गालाङाखै आरोना ओमफ्राय नै आंना फिसाजोआ नै बिमा फिसा जोङो ओरैबायसा साहा फुदुंदोंमोन साहा लोंनो होननानै बुंनानै बाहेरायावसो खारलांदों आरोना बिमा फिसा जोङो साहाखौ लोङालासिनो नै ओरैनो गोलैसोना दं आरो नोंथांमोना फोथायाबा नोंथांमोनखौ आं दिन्थिना होनोसै नै टेबोलावहा नै ओरैनो गोलैसोना दं आरोना नै गथ'नि जाग्रा मेगि आंनि बिस्कुट ओमफ्राय नै साहायाबो जों लोङाखैयानो आरोना माने लोंहांहाङैनो जोङो बाहेरायाव एसे भिडिअ खालामहैनोसै होननानैहा जोङो थांबाय आरोना जायखिजाया आंनि भिडिअखौ नोंथांमोना लास्टसिम जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आंनि भिडिअ अननानैहा प्लिज ओमफ्राय लास्टावहा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट होना गालांबानो जाबाय आरोना माबायसा मोन्दों मोजां मोन्दोंबा मोजां मोन्दों गाज्रि मोन्दोंबा गाज्रि मोन्दों लिरना गालांबानो जाबाय जायखिजाया आङो रावखौबो गाज्रि मोना आरोना लोगोफोर बयबोथ' मिलायना थानांगौ नङा होनबा लोगोफोर जोंफोरना बिनानावनि बेग बनायनाया आद्रा जाना दंजोबो आरोना टाइमखौनो मोनाखै बेसेरा नै खारला खारसिदोंनो आद्रा जाना दंजोबो आरोना हरसेलावहा माने बिहरो आरोना बिनि बेगखौहाय ओमफ्राय हरसेलनिफ्राय दुखान फिसा खुलिनाय मानसिफ्रा बायना लाङो आरोना नै एख' बनायाखै आखाइ साखाइ बनायाखै जायखिजाया खावसेल' हेबना दोनदो आरोना नै जाबायानो कमप्लिटलि आखाइल' होनो बाखि आरोना नै बुहुत मोजां दं भितरावहा जायखिजाया एसे कालार गाज्रिखौहाय बाहेरायाव ओंखारना दोनदो आरोना ओमफ्राय नै बै बेगावहा सेस बिनि नै बिदि खुन्दुंफोरा दंजोबो आरोना बेगफोराव नै बेफोराव लोगोफोर बे बेगा कमप्लिट जादों आरोना आंनि बिनानावनिया नै आं हमथानासो दोननांदों गोलैगोन नालाय बेनिखायनो आरोना फारसेथिं नै जोंहा फिसाजोआबो अयथासार डिस्टार्ब खालामो आंखौ भिडिअखौनो खालायनो होआ आरोना नै बे एसे सिम्पोल टाइप आरो नै लोगोफोर नायनो हागोन बेगखौहाय इयाव एसे बायदिसिना ओरैनो सोना दोनला बायदो आरोना इउज खालामा सोरबाफोर बायबाथाय हरगोन आरोना नै लोगोफोर आंना फिसाजोआबो कालागन लाबोदो जाहानि बिनानावा पिस मोनथाम आरोना आंनि थाखाय फिसाजोनि थाखाय फंबायनि थाखाय नै लोगोफोर खिजुर गुर होनाय आरोना पेकेटाव थायो गोथावथार नै जाहा दिनै अमा बेदर संनो नागिरदों बेजों लोगोसे अमादों फलदों संगोन आरो दिनहियो बिराद टेस्टिहै संनोसै आरो ओमफ्राय जानोसै ओमफ्राय पियासबो रुसुनबो दं लोगोसे ओमफ्राय नै जाहा बिनानावा मस्ला एवबाय मस्लाखौ एवना देबाथाय थाब जायो आरोना बेनिखायनो जाहा मस्ला लाबोबाथाय मस्लाखौ सिगां एवग्रोयो एवनानैसो देयो ओमफ्राय आग्लायनायफोरखौहाय बथलाव सोनानै दोनो थाव होबाय दायो सारायाव ओमफ्राय फारसेथिंबो
थाव होनानै लाबाय थाब थाब जानायनि फारनैथिंबो संबाय आरो गेसावहाय। साराय फिसायाव खायला एवबाय दायो नायनो हागोन नोंथांमोना। जोंफोरहा खायला एवबाथाय खायलानि बेगरखौ होआ गारजोबो साफाहै खालि खायलानि मोदोमखौल' दिनो। नै नायनो हागोन जि आराम खायलानि बेगरखौ एरख' गारजोब्बाय आरो खायलानि बेगरखौ होबाथाय बोरैबा ख्रेब ख्रेब मोनजायो नालाय बेनिखायनो खायलानि बेगरखौ गारो। खायला एवनाया मोनबायानो जि आराम स्रेम स्रेम जाबाय। फारसेथिं फलदों अमा बेदर संगासिनो बेयाव हालदै होथ'वाखै सिगां दैखौ रानहोग्रोदों। अमा बेदराबो मोनसिगोनानो एसेल' बाखिसै आरोना बिदैखौ रानहोनो जि आराम जाथारदों नै। जोंना अमा बेदरा मोनबाय जि आराम बेदर रग' रग' नुथारदो बेदरखौ नायनो हागोन गोथावबो जादों फलदों अमा बेदरदों। लोगोफोर गेलेनायावनो फेन नांबावगौसोनो माने फेन नागिरबावदो आरोना गेलेनायावनो मा होनबावनो आरोना गथ'फोर नालाय। मामि वाव स' बिउटिफुल। नै आंहा फिसाजोआ लावदुम फिथा बनायदों मालाय जि आराम बनायखाबावदोंसो आंनि फिसाजोआ। नै देनां सिख्ला देरबा जोंफोरखौहाय बिदि फिथा बनायना जाहोगोन आरोना नै जि साफा बनायदों आरोना। ओरैबायसा आमुनि खामो जाहानि फिसाजोआ गेलेनायावनो थाम्फै अरबायनो ओमफ्राय दा धुप नांगौनो दा थाम्फै बुथारग्रा धुप होलायलायनो होनदों आरोना। आङो आंनि फिसाजोखौहाय नायनो हागोन धुपखौ आङो माबाना होबाय हायावहाय दायो बिराद रंजाबाय आरो धुपखौ मोननायनि थाखाय थाम्फै अरदों धुप लाबो होननानै बुंगासिनोमोन गथ'आ। दिनैनि भिडिअआ बेसेबांनोमोन जानाय लोंनायखौ आरो मा दिन्थिबावनो लोगोफोर जानाय लोंनायखौ दिन्थिबाथाय अभारद्राय गोलाव जाद्रायगोन भिडिअआहाय। जानाय लोंनायखौलाय आरो सानफ्रोमबो नुबाय थाखायो नङासै लोगोफोर आंनियाव नङाबाबो बेलेगनियाव। मोजां मोनोबा अननानै प्लिज लास्टाव लाइक खालाम शेयार खालामना गालांबानो जाबाय। नोंथांमोननि अननायखौ मोनबासो आङो आरो दावगानो हागोन गोजौआवहा। स' दिनैनि भिडिअखौ आं बेसेबाङावनो फोजोबनोसै।